अनजालि, नों मानोबा आंनि सेर सेर गाबहां मिनिहां थाबाय थायो होनबा? आंनि गोसोआदि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया? होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नों? आं जोबोद सारप्राइज, जोबोद गोजोननाय मोनदों। दा फार्स्ट एलबाम आंनि गोसोनि गोदै राव 25 बोसोर माला माला जाखो आङो मैयासो खबर मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों। 25 मायथाइ सिलभार जुबलि फालिनो होननानै दिनै लिंहरनायखौ नुजाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मोनबेसे रल दंमोन नोंथांना? एक्सुवेलि रला जाहैबाय आंनि गोसोनि गोदै रावाव मोननै रल दंमोन, मोननै गानाव आरो। फार्स्टआ जाहैबाय मोनसेया बहा नुजेननानै टाइटेल सं। टाइटेल सं, ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय नैबे आंनि गोसोनि गोदै राव आरो टाइटेल सं। बे मोनसे एलबामाव मोननै गान खालामनाय मोनदों आरो। बे समाव बेसे बैसोनिमोन नोंथाङा? एक्सुवेलि बे बैसोआ जाहैबाय क्लास 11आव आं फरायोमोन। दा बे समावथ' आरो जों माखासे सिगांनिफ्राय उन्दैनिफ्रायनो एक्सुवेलि आं क्लास 8निफ्रायनो मोसानो इन्टारेस्टेडमोन। ओमफ्राय माखासे जोंनि बर' सावथुनाव माखासे फिसार फिल्मफोर दिरुनोमोन बे समाव। ओमफ्राय आंबो मोननैसो फिसार फिल्माव साइड डान्स खालामनो मोनदों आरो। फार्स्ट एलबाम। ओमफ्राय साइड डान्स खालामनानै दा बे जोंहा बुंनो थाङोब्ला दा सत्र दा, महेश दा, आदा मदाराम बिसोरो आंनि मोसानाय एक्टिंफोरखौ नुनानै बिसोर सेलेकसन खालामनानै नैबे एलबामाव एक्टिं खालामनो आंखौ स्कप होनाय जादों आरो। जिहेथु आंनि गोसोनि गोदै रावाव नोंथांजों फाव खालामनाय फावखुंग्रि हिसाबै सोर? बे आंनि गोसोनि गेदेराव टाइटेल सङा जाहैबाय लिलि बायद'मोन, आरो मोनसे जाहैबाय बहा नुजेननानै, बियो सिम्पोलमोन आरो। जाहोना गेब जानानै थादों। एक्सुवेलि जाहोनाथ' जाहैबाय माखासे मानसिफ्रा मिथिबायबो आरो माखासेया मिथियाखै दासिमबो। आङो 2016आव जोबोर गिदिर जाब्रथाय जादोंमोन। बे जाब्रथायनिफ्राय सिखारनो हायै आङो 5 बोसोर बेड रेस्ट खालामदोंमोन। दा बेखौ लासै लासै ट्रिटमेन्ट खालामै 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 दा नैबेसिमहालागै आङो गसंफैनो हाफिनबाय आरो। दा 100% एक्सुवेलि रिकभार जायाखै, दाबो टाइम नांबावगोन एसे। माखासे मेजर प्रब्लेमा जाहैबाय मोखाङाव जादोंमोन आङो। बे मोखांनि माखासे साइडजों क्लिप दं, फ्लेट दं, नैबेबो बना जजोबदोंमोन। बे बना माखासे फ्लेटजों आंनि स्ट्राकचार फेस काटिंखौ खालामना होदों आरो दा बसायनानै। दा बिनि थाखाय आङो सावथुन मुलुगनि थाखाय एसे गोजानाव थाथ'नाय जाबाय जानानै दंमोन आरो डेफिनेटलि फैगोन आङो 100% रिकभार जायोब्ला। आसा खालामो आंबो गोसो गुदुं नुयोब्ला दानि गोदान एलबाम, गोदान सावथुन बिसोरखौ नुयोब्ला गोसोआ दुंखाङो, आंबो बानायबावगोन नामा, आंनो बानायनो हागोन नामा, बेबायदि आरो। नाथाय आंनि माखासे जाथायनि थाखाय देहाया हाया, बेनि थाखाय आङो दा जिरायनानै दंथ'यो आरो। एक्सुवेलि आंनि गोसोनि गोदै राव जाफुंनाय जाया जाहैबाय माखासे जोंना डाइरेक्टर प्रडिउसार बेखौनो नाम लानांगोन। जेरै महेश दा प्रडिउसार दंमोन, सत्र दा डाइरेक्टर दंमोन, आदा मदाराम केमेरामेन, आरो लोगोआव नै जोंहा आंनि आदा गेदेर गौतम दा, बिनि सिंगारखौथ' बिनि आवाजखौथ' बै समाव मानसिफोरखौ बोदोर खालामोमोन, माने रमान्टिक भइसमोन आरो। दिनैसिमबो दाबो दं, थाबाय थागोन आरो बे आरो। नोंथाङा खम समनि गेजेरावनो खुब बर' सावथुन मुलुगाव पपुलार जानो हादों। माबायदि नुयो नोंथाङा आथिखालाव जिहेथु बर'नि सावथुन मुलुगनि जे आवगायबाय थानायखौ? आवगायनायाथ' जोबोद गोजोननाय। जोंनि समाव जेब्ला बानायदोंमोन, जों बानायै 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 2015सिम बानायदोंमोन। जों 15सिमाव बहुद खस्थ'मोन बै समाव। माखासे टेकनिकेल केमेरा टेकनिकेल माखासे केमेरानि बे माखासे मा होनो टेकनिसियान किसुमान केमेरा, नाथाय दा आगोलनिख्रुइ बांसिन दा साबसिन जाबाय आरो। आगोलनिया दा जाहैबाय एसे खस्थ'मोन, दानियाथ' नों टेकनिकेल नोङो किसुमान बुस्थुआ मडिफाइ आपग्रेड जाजोब्बाय। आं दानिखौ जोबोद गोजोननाय मोनो, मोजां मोनो, आंबो गोसो जायो आंबो ओंखारफिनसै नामा, थिग बिदि आरो। एक्सुवेलि एलबामा साननानै नायोब्ला माखासेखौ आं गोसोआव गैला, ओरैनो टटेल आङो गानाव मोनसे एलबाम अहायबा मोननै अहायबा मोनसे मोनथाम बेबायदि जानानै टटेल 99था गान खालामदों आरो आं 99था सं। ओमफ्राय मोनसे 100 जानो मोनसे थाबथानानै थाबाय आरो, बेनि गेजेर सिगां आं एक्सिडेन्ट जाबाय आरो। बहुत सेटिसफाइ, आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि प्रग्राम बे सिलभार जुबलिखौ लानायखौ। माखासे गोदान जेनेरेसनफ्राबो नेक्स्टआव जाय बानायदों बिस्राबो स्कप फैबाय, मोनसे लामा फैबाय, बेबायदि बानायलांबाय थानो हागोन आरो।